लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि नैबे गोदान ब्लगआ दिनै फिन खेबसे बरायफिननाय थाबाय ओमफ्राय दा बारियावहाय बन लायनो नागिरदों आरो ना बोराय बुरैजों सानैजों ओमफ्य नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला थांबाय थानोसै दा ओमफ्राय सान्दुंजों माथो बारा मोजां सिनायाखै लोगोफोर आंनि फाथो बागान मैथा बागाना नै नायनानै लादो बानलुआ नै आयै हाग्रा जाजोब्बायहाय माथो बानलुआलाय आंनालाय बिबारबो बारबाय आरो ना फांफा फांनै मालि नों मानो फैदोंलाय थ' फै ओरै फै हाग्रा जाजोब्बाय जोंना बारिया हा अब अ लाव बिफां खुन्दुलि आयै आंनि फान्थाव गायनायफोरा नै लोगोफोर नोंसोरनि सिगाङावहाय लाबोदोंमोन आङो नै जि मोजां जाबोबाय हाग्रा जाजोब्बाय आरोना लोगोफोर नोंथांमोना बेखौ नुफेरदों बेखौ जानो नुफेरदों सोरबा जानोबा सोरबा फुलि नांगौबा आङो थब खानानै नोंसोरबो हरनो हागोन दा फांब्रै गायदोंमोन आरोना फांसे बे जाबाय फांसेया नैबे आरो फांसेया नैबे आरो फांसेया नैयाव दं बेयाव फुरा बानलु गोजामोन दायो ओमफ्राय सेंग्राया अरफाय खथम खालामजोब्बाय माने नै फांसेया नैबे दासो गोरलै जादों एकदम दालायानो थाङो आरो बियो जानो बिराद गोथाव नोङो लाफाजोंबो गोथाव सजना बिलाइजोंबो गोथाव गलायलांबाय ओमफ्राय जिखुनु मैगंजों माने प्लास खालामना जानो हागोन आरो बेखौ आयु आं हाग्रा दसे दांसैहाय नों बन जागौ दे प्रटिनानो गायनायानो थाइजौलायबाय अमाया जाफैजोबदों लोगोफोर नै थाइबायमोन थाइनायालाय फान्थावबाबो जाबाय खिन्थु बानलुआ नै फान्थावआ जि गुफुरजाब माखासे फुरा जाजोब गैला माथो खालामनो आरोना माबायदि अरथारना इमान ग्रोम ग्रोम जादोंमोन ना सेयाव ग्रोमबो जागोन गेजेर ससे बानलु बिफां जादों नै मालाय बेलेगा नै बार बलायदों बिबारा नै बेफोरो नै बेखौ दा नायदो गुदियाव रज'खादों नै बेयो आरो नै बेयाव दंमोन फांसे बेना गैला नै बेखौ गाखांबाय माथो गैला बेयाव गासै 100नि बारा बिफां गायदोंमोन आङो बानलु बिफां खथ्थ' मोजां नै बेयाव मा बेसे होगोन नोंथांमोना नै बेयो ओरै बे लाइनाल' दंसै ओमफ्राय नै बे लाइनाथ' गैला माने गेजेर खथम जाजोबो बिराद नस्थ' खालामजोब्बाय आरोना बेफोरथ' माबामोन आरो एखाबारनो बिजौखौ जानो हायो बिराद गोखा आं बै खनसे बिबार बिराद बागान होदोंमोन ना बिबार खाथा आं खानानै जालायनाया बेमोन आरो आयै इमान मोजां जाबायना बानलुआनो सब लथ'जोबो साला गायना होफिनथ' फुलाय बेयाव गायना गालांफिनो गायो दालाय आं सम गैयाना दे बना जाबदो नोङो ओइ नै बेयाव सिनना दोनदो बाबाया नै लोगोफोर इ खन्द' माने सब आं गायनाय गोजा आरो दै ओमफ्राय आं गायनायाबो थैदों थैनायालाय गेजेर फ्रायानो ओमफ्राय अब्लाबो दङ माखासेयानो ओमफ्राय हाग्राबारि जाजोब्बाय आरो ना मानो होनबा दांफैनो मोनाखै ओंखायनो बेफोरो आरो गिदिर नालाय बेखौ अरफायनो हाया नालाय थायदों आरो ना एसे थायसाबदों मोनजायो बेफोरखौनो जि हाग्रा जाबाय जोंना खुमब्राया नै जेंसि नांगोन नै खुमब्राया माबायदि आंखौनो नुफिनदों नोंनिया थैबाय नै जोंबो थायबाय आंनावबो होआ
Ballo jebut gothau. Ballo थाइबें. Ballo biar जाबाय एसे न'आवनो. Ini mana आं दानना होनो थाखाय थाखाय. Dari jauh sekut gila, jauh gila. Nah, लोगोफोर फाथो फोनायावनो फाथोआ लोगोफोर बानलुनि हाग्राखौनो दसे दांना होनोसै आं माथो खालामनो ना दांना होआबा बानलुआबो मोजां जानाय नङा फिथाइया हाग्राखौ दांना होबासो जागोन नालाय नै साफानो मा रज'दों जाजागोन नामा लांना जायो लांना जानो नै मा बेगर दंमोन गायदो लोगोफोर इमान खस्थ' खालामनानै गायदोंमोन बानलुफोरखौ मा होनो गुसु जाबोबाय गोबां दुखु थाइसे मोनगौबा थाइनै मोनगौबा साननानै गायबाय बायदोंमोन गैया माथो खालामनो आरोना मा गायनांगोन होनदों जिंखा बेगर जिंखा गायना होदोंमोन आं बन जाबनोसै दुन्दिया सिनायो दुन्दिया गेजेर गेजेर सारना होदों मा बेगर मा थाय लाफा ना माथाय मा मैगं मा बेगर लोगोफोर मा बेगर बेखौ सिनायो लाफा बेगरा जेनेबा बेखौनो बारदों दुन्दिया बेगर दांदोंमोन आं लोगोफोर नै बे फिसाला गाबनानै थांफिननोसै आं न'आवहाय ओमफ्राय दा बनखौ इयाव जाब्बाय दं लाना थांसै थाब थाबनो फिसालाया गाबबाय बोराया जाब्बाय दं नै बनखौहाय बे थाब नारबाय लांसै न'आवथ' खिथुनाव नारखानोसै एसेल' नारथोंसै चलो गोलैगोन दै बोरैबा ओमफ्राय नै दा जाबनो थाखाय गारख्लायबाय आरोना बेयावनो जाबगोन नै लोगोफोर जोंहानि बन जाबग्राया नुदोंना नुवाखै खोमसि हनै बेयावनो जाबनोसै आरोना लिट्रिं फुरुना दे खेबसे रोगाखांबाय ओमफ्राय दा थांफिनबावनोसै आरो लायबावनो दसेबो थाया खानदुरासो जाबाय खोमा गथ'आनो ओइ ओइ दे गाखोदो आंनि साइकेलाव आगे बेरायहैनो थांदिनि गौरांनि पार्कआव जोंना सैमायानो जि असथाखा मा अरना लाबोयो फैद' मादै फैदो जि जारलाखा माबे माबा अरनानै लाबोयो दा ओमफ्राय बेखौनो होफैसोगोन आरो एफा मोजां नै बिदाया जिंखा गायनो होननानै माबानायखौ दसे लाबोनानै अरफ्ले फोजोबनायखौ नुवाखै बिराद गाज्रि साला दै साफा खालामगासिनो आरोना एसे बे साफा खालामनानै साफा जाबाय नै बेखौ ओरैजाय दंबावो आरो माखासे दायो खुमब्राखौ मानबाय होनो नागिरदों उनावहाय दैज्लाङाव अमा बेदरजों ना गोथांजों बालाबाथिया गोरानजों जानांगौना ओंखायनो माने बेखौ दा एसे मान होदों आरो गोजौआव खुमब्राखौहाय बे बैसाङा बेयावनो आरो बेखौ दा फेदेरबावगोन उनाव बैसांखौ ओरैजाय ओरै खालामबावनो आरोना फुरा ओरैजाय ओरै सेस लाजोबगोन आरो बेखिनियाव बेसेबां दङबा ओमफ्राय नैबेयाव जिंखा दासो गायना दङ थिखांबायबो बानलुआ सिगां गायनाय आरोना थाइगासिनो 12 मास थायो आरोना आंनि बानलुआ बेलेगनि बायदि 6 माससिम थायनानै 6 माससिम थैनाय बिदि नङा आरोना आंना एकदमबारे बोसोरसे थाखायो आरो 12 मास थायो दानखावलायबाय आरो हाग्राखौ बेयावनो आरो माबाया बानलु नैबेनिफ्राय बैसिम आरो हाग्रा खथम जाजोब्बाय आरो बेखौ फोसाबनांगौमोन बेखौबो दा हाख'ला माने ओरैबायदि जाबाय
गांसे बानलु बिफाङा गोमो नै बेफोर बानलु बिफां गोजा बानलु बिफां दंजोबो सेस बेखौ फुनानै होनांगौ एसे मेगनाव साब्रैबो सयथिबो आंहानावसो मा बुस्थु होनदोंमोनलाय नोङो बानलु फुलि सुलि गैलालै बुरखायजाबायसो नामा बानलु फुलियालाय हाग्रानि बानलु बानलु बिफाङा बहा दङ नागिरना मोननो थाङाखैहाय इमान हाग्रा जायो थोद सयथासो हाग्रा बेखौ दांना होगोन नामा बेखौ दांना होगोन बेखौ बे थाथ'दों इयो बारा हाग्रा जाखायाखै जानायालाय ओरै जाजोब्बाय आरोना ओरैसो साफा नुबाय एसे दंबावो एसे दांखानानै बोथोराबो सोलायहोबाय आरो बोथोरानो एकदम फैलालाबायनानै हाग्राफ्रा देरला जोब्बाय अखाबो हाना होबाय गोथां सोमखोर जाबोजोब्बाय आरो